Welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जालायबाय फिन खनसेबाव। आं दिनै आलु गायनाय खोन्थानो नागिरदों एसे बेखौनो नोंथांमोन शेयार खालामनो होननानै शेयार खालामनाय जाहैबाय आरो। बिदि हाखावना हाखावा हारसायानो हाखावनो थिनदों। पक'रा आलु 200 टाका फारला। जाबाथाय सेस नैबेखौ आलुखौ हाखावजोब्बाय। गाजायानो बेराखै। नाइनिताल आलु नाइनिताल गायनोसै बाहाय। लाइ होफाबाय आरोना। सायाव दोननांगौ हास'लाय मोनसे ओरै हास'नानै गायनांगौ ए नालाय बिजौखौ हास'नांगौ। बे जाजोब्बाय।
सामफ्राम गोथौद्रायसो ना माखौसो होनदों आं। सामब्राम गुफुर